जाबाय थेंक इउ हेल' आङो 12:45आवसो गाखोयोमोन दिनै एसे सिगां जाबाय खोनादोंना हेल' हेल' नोंथांमोननि बे गुलफुरनि फुख्रिला सेन्टाराव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों हेल' खोनादोंना बयबो मारै खोनादों खोनायाखै नोंथांमोननिफ्राय फिसाइखौ गारना गुबुन हौवाजों खारनाय दंना गैया दंना गैया दंना गैया मादै गैया माथो खोनायो सनिफोरनिफ्रायबो सोरबा उन्दै फिसाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारबाय होननायबो खोनायो थगायबावो गावसोरा आगावनि लाबो एसे बाजार जाखै फैबावदो खायदा लादोंमोन दे दंना गैया दावला जादों माथो हेल' गैयाना माने बे दानि जुगाव मबाइल जुग नालाय माने हौवायाबो हिनजावखौ गारना खारो हिनजावाबो फिसाइखौ गारना खारो नङा दा मानो गारना खारो आं बिराद दुखु मोनो आरोखि अन्थाव बाथाव 5 बोसोर जानाय 7 बोसोर जानाय क्लास 6 क्लास 2 क्लास 5 फरायनाय गथ'खौ उन्दैखौ गारना खारो हिनजावफ्रा आं जा दुखु मोनो आरोखि आंथ' फिसाइखौ हाबा लानो हायाना हिनजावखौसो हाबा लानो हायो हिनजावासो खारो गाव हरनो ओंखारलायलाङो आं हौवाखौ मिथिबाय जेनेबा हिनजावखौ ओमफ्राय हिनजावानो बे फिसाइखौ गारना खारोबा आंथ' फिसाइखौ हाबा लानो हायाना गाव हरनो ओंखारलायलाङो आङो हौवाफोरखौ गारना खारजाबा नंगौ नाङा आं मा सहाय होनो हानो हौवाखौ नङा होमबा बिदि आरोखि आं हिनजावनोबा हाबा लानो हाफिननायमोन बेस्रा खारजाबाय आंनो लानोसै होननानै दा दुखु मोनलायलाङो आं ओंखायनो हिनजावफोरखौ आं खावलायनो सानो जुदि इसिबां खारनायनि सम दंब्ला खारथारनो गोसोब्ला हाबानि 2 3 उनावनो खारनांगौ मानो फिसा मोनथारनानै फिसा 2 मोनथारनानै अन्थाव बाथाव फिसाखौ गारना खारनांगौ जेनेबा दिनै हाबा जाबाय गाबोन नङाबा फिसाखौ सोंनाय